आं माने लामा सान्दुंखाय पार्क सिं-सिंसो बिफां साया लायै थांगासिनो आरो hahaอะไรแบบนี้mushroom जागोन mushroom sama sansrinya ini bawa जागोन oke jam kamsi naik itu dan nama dulu berkasih yeah I'd give it all up now just to be with you somehow unexpected love was found hey everyone welcome back to another video jadi नोंथांमोना जोंनि चेनेलाव गोदान बा आं हायना दिनैबो आरो आं हारसिं बिफा फिसालाखौ गारनानै फैदों न'आव नोंथांमोना नुदोंना आरो आं बाहेरायावसो दङ दा नोंथांमोना साननो हागौ बे माने जोंनि कियानखौ आरो बिफाखौ न'आव दोनबोनानै बहा थांगासिनो इदि होननानै आरो दा लोगोफोर आंना दिनै माने कभिडनि आरो सेकेन्ड द'ज भेक्सिनेसननि दिनै डेट दङ आंहा अलरेडि माने 84 डेज जायोना 84 डेजनि उनावसो सेकेन्ड द'जखौ लानो हायोना कभिडनि दा दिनै आरो आंना दा ओंखायनो आं थांगासिनो आरो बाबु आरो दिनै जोहोलाव अफिस गैयाना उइकेन्ड ओंखायनो उइकेन्डआवनो लानांगौ नङाबा आरो टाइमखौ जों बाबुजों मिलायनो हानाय नङाना ओंखायनो आरो खाथियावनो आरो जेराव जोङो बाबुखौ जों भेक्सिनेसन होनो लाङोना जों बेहाय मार्केट खाथियावनो दा बेहाय आं भेक्सिनेसनखौ लानो आरो थांगासिनो आरो आंना एपइन्टमेन्टआ 10टानिफ्राय 12टानि गेजेराव दङ आरो 10:45 जाबाय दा नायनोसै आरो भिर गैयाबाथ' मोजाङानो जेनेबा दाथ' भिर जानो नाङा बाट दिनै उइकेन्ड ना आरो बेखौ मिथिला आरो आं माने लामा सान्दुंखाय पार्क सिं-सिंसो बिफां साया लायै थांगासिनो आरो साननैसोनि सिगाङाव एसे अखा हादोंमोन ना ओंखायनो इदि आरो साफा नुदों बेफोरखौबो साफा खालामदों गांसोफोरखौबो गोलाव जादोंमोन ना अखा हानानै दा इनिफोरखौबो पुरा साफा खालामदों आरो दा गोजां बोथोर फैबाथाय आरो नभेम्बर इदि फैबाथाय बयबो बेहाय सान्दुङाव जिरायनो फैयोना ओंखायनो साफा खालामना होबाय आरो लोगोफोर बाबाजों आंजोंसो न'आव दोङो बेनिफ्राय बिदि थांदों बायजोआव दा भेक्सिनेसनखौ लागोन आरो बे बारा सम नांनाय नङा बे प्राइभेट हस्पिटाल ना बेयाव बारा भिर जाया आरो थांनानै लानानै जास्ट फैनांगौ बेनिफ्राय बाबाजों आंजों दोङो आरो न'आव बेनिफ्राय बेखौ बायजोआव लाबोदों न'आवनो दोनदोंमोन न'आव हारसिं गेलेबाय थादोंमोन बाट आं सानबाय बायजोआव मोजां बार बारबाय थादों बेनिफ्राय बायजोआव लाबोनोसै होननानै बेनिफ्राय बायजोआव लाबोबाय आरो दा पुरा मोजां मोनदों नै आय गन्थङाव फिनांबाय थादोंलै नोंना दिनै मानसिफोरा लोगोफोर दिनै आं रेजिस्ट्रेसन खालामबाय दिनै भिर गैया आरो बारा बेफोर कभिड-19 भेक्सिनेसननि नङा ओरैनो आरो गुबुन पेसेन्ट ओमफ्राय दा आं नेगासिनो आरो बेसेबां टाइम लायोबा बारा टाइम लानाय नङा आरो सासे हाबदों आरो माबा इसोर मिथिया आरो माबानि बे कभिड-19 खोमा भेक्सिनेसननि भेक्सिन लानायनि उनाव दखानाव हाबहैनोसै जाग्रा माबानि बायनोसै बिनि उनाव न'आव थांसिगोन आरो लोगोफोर बिना जाबाय दां आरो पेमेन्ट खालामनायनि मेसेज फैदों आरो 15 मिनिटसोआव जानांगौ आरो बिना लानाया ओमफ्राय बे मोनफैबा ओंखाम संनोसै लाखै बाबा पुरा मोजां बार बारबाय थादोंखाय बिराद मोजां मोनदों बे थानो आय गोलैगोन बाबा गोलैगोनलै बाबा गोलैगोन बेनिफ्राय साननैनिफ्राय बिदि सोलोंदों आरो खुगायाव बिदि खुदै लानानै ग्लुं खालामबाय थायो आरो बा गोलैगोन लोगोफोर नै आं बाजार खालामनानै भेक्सिन लानानै फैगासिनो आरो दा 30 मिनिट्स इसोर नेनो होदोंमोन आं नेयाखिसै फैबाय आं गथ' दङ आरो बाबुआ दङना ओंखायनो आं फैबायनो आरो इसोर नेला गैया आरो जोहोलावनो माबा माबि जाग्रा नांगौनो उइकेन्ड नालाय बि आरो साननै न'आव थागोन दिनैजों गाबोनजों माबा माबि जाबाय थानो लुगैयो जाग्राबो लाबोबाय दा थांनानै दुगैनोसै खर' लोबनोसै ओमफ्राय ओंखाम संहैनोसै आरो बेनो आरो दिनैनि उइकेन्डनि रुटिना आरो दिनैनिफ्राय लोगोफोर फाइनेलि माने कभिड भेक्सिन मोननैबो द'ज लानानै फ्रि आरो दासो एसे गोसोखौ सोरां मोनदों आरो नङाबा बे मोनसे खामानि थायोना आरो बेबो मोनसे माने पेन्डिं जाना थाबाथाय आरो माला लागोन बिदि जाबाय थायोना दिनै फाइनेलि सेकेन्ड द'जखौ लाबाय
ओमफ्राय जायफोर लायाखै आरो दासिमबो नोंथांमोना लाबानो जाबाय आरो लोगोफोर थाब haha apa itu mushroom itu mushroom ini selendang bapak selendang bapak लोगोफोर मोनफैबाय बे दा दरजाखौ खेवहैनांगौ आरो बेनिखाय माथो खोनानाय लोगोफोरा खाबाय दोनदों बे माबा दरजाखौ खेवना होबासो मामिया फैगोन ओइ आयु आया बोरो मोनफैबाय आंबो जाबाय दा लाबाय फाइनली लोगोफोर दिनैनिफ्राय एकदम उदां दाउ ओरैबायदि गिदिंनो हागोन आरो कभिडनि भेक्सिन लानानै थांनानै सोंदों आरो काहाबे रेस्टुरेन्ट ओमफ्राय दिनै माबायावनो ग्राउन्ड फ्ल'रावनो ओमफ्राय लोगो सासे आंनि सिगाङाव सोरबा दंमोन प्रेगनेन्ट लेडि ओमफ्राय एसे दङ मानसि बाट आंना रेजिस्ट्रेसन दंखायो दा सोंनो आरो रेजिस्ट्रेसन दंना गैया नायबाय नायनानै ओमफ्राय लोगो होबाय ओमफ्राय होनदोंमोन आरो मेम 30 मिनिट्स बाहार बायदि सोर जिराय आं सिरि फैबाय ओमफ्राय जोहोलावनो जानो लाबोबाय दा दुगैनोसै लोगोफोर बेनि उनाव ओंखाम संसै बाबा मोनफैबाय ना आया मोनफैबाय ना बाबा आलाय बाबा बे मुसरुम जागोन मुसरुम जाबा सानस्रिनो हायोनो बाबा जागोन लोगोफोर आं दुगैखां लोबखां ओंखाम संगासिनो आरो अलरेडि माने दालिजों मा होनो बेखौ नानि खर' संना दोनबाय ना लाबोदोंमोन ना दाख्लै ना मैया हराव जाबाय दङ एसे आरो दिनै जाला खर'खौनो होदों आरो दालियाव ओमफ्राय नै आलु फ्राय खालामगासिनो दिनै बाबुनि बिफाया जोहोलावा आलु फ्राय जायोनो आलु एवगासिनो दाउदैबो बिदि बयल खालामना दोनबाय बिथिं ओंखाम ओमफ्राय बिथिं दङ आरो दालिया बेनो आरो बाबु आरो बिफाया बेलकुनियाव दङ माने जोहोलावा बेनि बिमायजों आरो आमाइजों रायज्लायगासिनो आरो फन हरदों नङाबा आरो बि जि खालि अफिस थायो बे खालि बे रायज्लायनो सोलाबाना बे उइकेन्ड नालाय ओंखायनो रायज्लायगासिनो आरो बियो सिरियेलि बिमा इफोरजों आरो लोगोफोर अलरेडि आंना ओंखामा मोनबाय दा जानोसै आरो ओइथिं बाबुआ उन्दुनाय मानसियाव ओरैनो बा बिफाजों मालाय बिफाया बाहेरायाव लाबोनो होबाय गाबनानै सिरि मोनबाय दे बा नै सना बा दिनै मा बहा दोनदोंहाय नोंसोर फ्रि ने ओमफ्राय नै बिना गियान बिफानि खानाया ओरैबायदि गिदिर गोलाव जादों ना खर'खौ जि गिदिर नुदों बेनि मानसिखौनो दिनै थांनाय खोथामोन आंना बाट दिनै बाबाय गाबोन फुङाव थांगोन आरो ओमफ्राय लोगोफोर दिनै ओंखामखौबो बायजोआवनो जानोसै होननानै सानदों आं बायजोआव बिदि ओंखाम जानो बिराद मोजां मोनोमोन आरो उन्दैयाव बिदि क्लास 10सिमथ' न'आवनो गामियाव थायोमोन आबाद मावनाय हेल्प खालामोमोन बेनिफ्राय क्लास 12सिमबो आं मालाबा न'आव थांबा खामानि मावोमोन आरो बिदि फोथाराव थांनानै ओंखाम जानो मोजां मोनोमोन आरो फोथाराव अपेन फिल्डआव बिदि ओंखाम जानो बिराद मोजां मोनो आरो बेबायदि आरो बेनिफ्राय खोमा केम्पिंफोराव थांनोबो आं बिराद मोजां मोनो आरो केम्पिं खालामहैनो दाथ' थांनो मोनाखै जोंहा खियाना माहाय थाबायनो हाबानो 3 इयार्सबो नङा 2 इयार्स जाबानो जोङो केम्पिं थांनाय स्टार्ट खालामगोन लोगोफोर जों बाहेरायावनो ओंखामखौ खनना लाबोबाय ओरैनो बाबाया ओंखाम जानो टाइमावसो गाबनो नागिरदों आरो ओमफ्राय इथिं आलु फ्राय दाउदै ओमफ्राय दालि आरो नैबे पेकेटसे नाथुर पेकेट दङ रेडि टु इट बेखौबो जागोन आरो बिबार टाइप ओरैबाबो आरो बिदि बाहेरायाव जानायनि ओंखाम जानायनि मजाया एसे बेलेग आरो एकदमफ्राव ओंखामसो नायबाय थादों मा दोङो बेफोरखौसो नायदों पुरा बेलेग कालार नुदोंना ओंखायनो पुरा हांखायगासिनो जागोन दे बाबा दालिजों नानि खर' लोगोफोर बेखौ जोङो बाबु आरो जों जानुवारियाव ओंखाम दौहरगोन आरो जोङो डेटखौ नायबाय आरो बेनिफ्राय नायनानै जानुवारि 1 उइकआव जायो आरो थ' जानुवारि 1 उइकआव न'आव थांनाय जागोन आरो बाबा जानोसै ने नायबाय थादों बुरा जानोसै खोनायलाय फेन
Ba sama ni cikgu. Tunggu deh. Tunggu. Guru ganti deh, guru ganti. Guru apa tuh nama dia? Karatat juga. Masa ada papa? And it shows if I'm honest. You're the leaves in mid-August, and I've come out here to say. Jangan undurannya dah sekarang aja sih kan? Tuh onkam lah kan ada, mana movie yang seru kayaknya lodeng mana ada di sini kalau ada biaya sebesar sebenarnya dengan sebesar sebenarnya kayak ada. Gelar sosialnya unduran karena yang saya unduran baik. Ampai unaw babu apa malah unduran babu unduran dengan ada di pihak kadang sebelah undur baiknya bini unaw sih gele baik biaya itu naik nane unduran baik ampai bini unaw sebelah unduran baiknya ada. Biba mana weekend dapat saya, jeng sana ini kita sih macam aram undur baik dia. South Indian ni mana orang sita mana sita baik dia ada, mana nane kolbo kena dong baik. Ampai gur kena dong ada kudi. Mana mairong ni omjeng ni mana ni ada South Indian ni pha kalau harus ni bejeng macam siapa sah kalau siapa gitu. Bila bisa lah bisa sana ibu dua kali ke mana merilaman sih. Enggak ada dua kali begitu di kos lakan dan babu ke. Sampai dua awal sih besar ni papa. Saya sampai dua kali dia. Apa ya sana? Papa ya pun dua ang tak kep dua dua nang gozai. Officer thang ba? Officer thang ba dua nang gozai ni. Finan ni gua dua. But ini weekend. Dini mana? Dini weekend kaya mana dua ni ke bisa. Makan ini sedang di kursa lain lagi jadi. Nara, wadah sih kamu dengan apa ya? Ayo, kursa. Nah, kamu apa kau berani? Kamu apa? Nah, lepas di ni saya selesai. Asal halaman tentang menazar di ni mana blog kena ada macam mana bah like kalam, lepas komen bah kalam, lepas jenis channel ke ada. Saya berasa subscribe kalau mana bitang mana orang mana subscribe kalau mana ada. Oblah segera video nulang baik kan dah. Ada kian dia langgar lagi kian tu nulang baik kan. Besar diri ke. Kita dah baik nak kerana itu. Full stop. Can't believe I live in your thoughts.